इसोरनि अननायावनो माइया बरिया जादोंलै ओरैबायदि बरिया जादों आरोना माइ फिथाइखौ नायनो हागोन नै ओरैबायदि बरिया जादों माइया गुटाइ माइ ओंखारजोबदों। हेल' गुड मर्निं लोगोफोर दिनै मोनसे ब्लग लानानै फैबाय नोंथांमोननिसिम। आं दायो बहा दं नोंथांमोनाथ' नुखादो आंनि बेकग्राउन्डआव मा दं माने आं दिनै न'नि माइखौ नायनो थांगासिनो आरोना माइया बेसे बुरजा जादों आरो माइया माबोरै जादों मोजां जादों ना गाज्रि जादों बेखौ नायनो थांगासिनो आरोना दुब्लियावहा बेरे फुंजानि आरोना सिखारबाय ओमफ्राय लोगोसे मोखां सुबाय आरो लोगो लोगोनो फैबाय आरोना ओमफ्राय माथिं थांग्रोगोन जादों बैथिंबो दङ बिथिंबो नायलांग्रोनोसै ओमफ्राय आरो सिगाङावहा दङ बेखौ नायनोसै आरोना माइया मारै जादों नोंथांमोननो दिन्थिगोन आं। ओमफ्राय फुरा माने लान्थिनो फैबाय आरोना गस्ला गैया दिनैनि ब्लगावहा मा बुंनो सिखारबाय आरो ओरैनो दा निहोर सिरिबाय थाखादों ना दै नांगोन बेनिखायनो गस्ला गानासै आरोना आं बिदिनो फैबाय गामसा गांसे लाबाय आरो होबोबाय आरोना मा बुंबावनो। थ' लोगोफोर बरायनाय जाबाय बिदिब्ला नोंथांमोना आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब एन्ड लाइक कमेन्ट खालामगोन होननानै आसा खालामो। स' बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना जेसेबांखिनि हायो लोगोफोरनो शेयार खालामनानै आरो लोगोसे जेसेबांखिनि हायो सापर्ट खालामगोन होननानै आं आसा खालामो आरोना। स' बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम। स' बेक केमेराखौ दिन्थिनो आं इसोरनि अननायावनो माइया बरिया जादोंलै ओरैबायदि बरिया जादों आरोना माइ फिथाइखौ नायनो हागोन नै ओरैबायदि बरिया जादों माइया गुटाइ माइ ओंखारजोबदों आरोना जेबो प्रब्लेम गैया बे दब्लायसेया ओरैबायदि बरिया माइ जादोंलै इसोर बा आरो ओइ सिगाङाव थांथारगोन आं दिनै नायनो आरोना थांबाय थानि गाइस नायलांबाय था। ओमफ्राय बेयाव मा ओंख्रि गायदोंसै मिथिया नै बरिया आरोना ओरैबायदि बरिया जादोंलै माइया बेनिफ्राय गय दंफां नुहुरनायसिम आरोना ओमफ्राय दा बिथिं थांनोसै आं दा बिथिं आयंलाहा मा ओंख्रि गायदोंथाय बेवहा आयंलानि आरोना इयाव मा फोदों मा फोआखै आंथ' मिथिया आं बिथिं थांनि र' नै फिसानिया माइया ओइ सिगांनिया मारै जादोंथाय मिथिया नायहैनि नायलांबाय था फैगोन आरो लोगोसे माने आं मानि सायाव मा बुंनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय था। ओमफ्राय गुड मर्निंनि नोंथांमोनाबो मर्निं होननानै जासिहरगोन होनना आसा खालामो आरो लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों मोजाङैनो दं खबरफोरा होननानै आं आसा खालामो आरो लोगोसे नोंथांमोनाबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं बेखौ आं बुंनानै होबाय लोगोफोर नोंथांमोननिसिम। आरो लोगोसे माने 20K जायोब्ला माने आं माबा मोनसे होगोन सानदों आरोना एसे गिदिर आरोना सारप्राइजआ लोगोफोर बेखायनो माने नोंथांमोना जाय जेनेका हायो कमेन्ट आरो शेयार खालामबाय था जाय कमेन्ट शेयार खालामबाय थायो बेनि बागैबो आं माबा मोनसे गिफ्ट हरनाय जागोन। ओमफ्राय लोगोसे बेबायदिनो आं माने आनकमन बुस्थु हरगोन आरोना बिदिनो फ्लिपकार्टआव नङाबा माबा मोनसे अनलाइन खालामनानै नङाबा आं केस होना फैगोन आरोना खाथियाव थांनानै फेस टु फेस होना फैगोन। ओमफ्राय बेखौनो बुंनो साना लोगोफोर नोंथांमोना जेसेबांखिनि हायो थाबैनो 20K खालामना आरो जेसेबांखिनि हायो सापर्ट खालाम आरो लोगोसे जेसेबांखिनि हायो लोगोफोरनो शेयार खालामना हो। शेयार खालामनायखौबो आं नुयोना जाय शेयार खालामो आरोना बिथांमोननिसिम आं माबा मोनसे हरनो सानदों। ओमफ्राय लोगोसे माने आं बेबायदिनो भिडिअ लाबोबाय थानो सानो ओमफ्राय भिडिअ लाबोबाबो माने ओरैबायदि प्रब्लेम नाङो सोरबाया माबा बुङो सोरबाया माबा बुङो आरो लोगोसे माने भिडिअ बानायनाया MBआ बेया लस जायोलै मिथिबायना गाइस जोंहा भिडिअ आपल'ड खालामनाय आरो भिडिअ एडिट खालामनाय ओरैनो खस्थ'सो जायो जोंलाय मा इउटुबनिफ्रायथ' फैसा थाखा जेबो मोनला मोनसे गैया ना मा बुङो गाइस जोंलाय फिसा फिला इउटुबार ओमफ्राय लोगोसे माने जों माबायदि खालामबा फैसा फैगोन माबायदि खालामाबा फैसा फैया बेफोरखौ जों सानैनो जोंहा दिन थाङो सम बारलाङो। ओमफ्राय लोगोसे जोंहा माने ओरैबायदि भिडिअ आपल'ड खालामबाबो ओरैबायदि MB नांगौ जायो MB नांगौ जोंहा माने MB सोनो फैसाबो गैया जायो बेखौथ' गासैबो मिथिखायो। बाट नोंथांमोना मा सानो मिथिया भिडिअखौनो होआ माथो मा जानला मेनला भिडिअ होयो होननानै कन्टेन्ट होयो होननानै नाया जानो हागौ। आं नोंथांमोनखौ सोंहरो नोंथांमोना बुंहरनो हागोन आं ब्लग भिडिअ लाबोनांगौ ना रस्ट भिडिअ लाबोनांगौ ना स्टेटास भिडिअ लाबोनांगौ ना निउस लाइभ लाबोनांगौ ना साइरि भिडिअ लाबोनांगौ बेफोरखौ नोंथांमोना खोन्थाहरनो हागोन। आं जिखुनु नोंथांमोना मा बुङो बेखौनो आं मानिनानै लागोन आरोना गनायना लागोन। नोंथांमोना मा भिडिअ लाबोनो होयो आं बेखौनो लाबोगोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ आं बुङो नोंथांमोना आंखौ बुंहरबानो जाबाय मा भिडिअ लाबोनांगौ बा गासै भिडिअखौबो लाबोनांगौबा आं गासै भिडिअखौ लाबोगोन नोंथांमोना नायब्लानो जाबाय आरोना नायाब्ला माने मोजां नाङा आरो लोगोसे नायनानैबो खायसेया साबस्क्राइब खालामा आरो लोगोसे नायनानैबो खायसेया लाइक कमेन्ट खालामा बेनिखायनो आं भिडिअ लाबोनोबो बायो। नोंथांमोना जि खालामबाय था आं भिडिअ लाबोनो बायो अब्लाबो आं भिडिअखौ लाबोबाय थागोन आरो लोगोसे भिडिअखौ आपल'ड खालामबाय थागोन आं बेबायदिनो। ओमफ्राय लोगोसे आं नोंथांमोननो दिन्थिलायनोसैलाय जोंहानि माइखौ स' बिदिब्ला नायलांदो गाइस जोंहानि माइआ मारै जानानै दं आरो मारै
जादोंना जायाखै फिथाइफोरा बेफोरखौ नायलां आं बेखौनो दिन्थिलांसै दिनै मर्निंनि गाइस नायलांबाय था गाइस बिदिब्ला गाइस बेनो आरोना जोंहानि माइया बे लाइनानो बे बारिसिम नंद्राया आरोना बारिनि माङाय खाथियाव ओमफ्राय आरो बिथिं पुरा बिसिं बैसिम ओमफ्राय आरो बैनि खिथिखाबाय स' गाइस आं माइखौथ' नायबाय बारु माइखौ नायनानै दा जेबोथ' प्रब्लेम गैया खिन्थु बे खन्द'आव जायासै आरोना नैबे खन्द'आव बोरैबा जाबाय नैबेयावहा ओमफ्राय दा बिथिंथ' पुरा जाजोबदो थांनोसै आं ओमफ्राय लोगोसे पुरा बै साइडआव सिबिं खेथि खालामजोबदो आरोना जोंनि बेवहाय ओमफ्राय दा थांनि आं र' थांसै बारा गोबाव खालामजाया आरो खामानिबो दंना दा खामानि थांनांगौ गाइस आं खामानि थांबाय थायो ओमफ्राय लोगोसे नोंथांमोनाखौ आं मोनसे खोथा सोंहरनि दै नोंथांमोना जेबो गाज्रि दामोन नोंथांमोना नायनानै जे मानो माबा साबस्क्राइब खालामनानै लाया आरो लोगोसे नायनानै मानो लाइक मोनसेखौनो खालामहरा ना भिडिअ माबा मोनसे प्रब्लेम जायो ना भिडिअ बानायनायानो जाया बुंहरनांगौब्रा भिडिअ बानायनाया जायाबा जाया नोंना भिडिअ बानायनायानो जाया बा भिडिअ मोजां बानाय बा माबा माबि होनना बुंहरनांगौब्रा होमबासो आंबो मोजां कन्टेन्ट लाबोनो नाजागोनलाय नोंथांमोना जेबोखौनो बुंहराब्ला आं माबायदि बुंहरनांगौ दे आं माबायदि भिडिअ लाबोनांगौ माबायदि लाबोनाङा नोंथांमोननिसिम सोंनाय जाबाय नोंथांमोना बुंबानो जाबाय दा आं माबायदि भिडिअ लाबोनांगौ नों नायनो हागोन मर्निं भिउआ बिराद बरिया आरोना बहुद फायनाय बायदि नांदो मर्निं भिउआ बिराद बरिया आरोना गाइस पुरा बरिया नुदों मर्निंआवहा भिडिअ लाबोबाय थागोन आं बिदिनो एबारनिफ्राय बिराद बरिया नुयो आरोना भिउआ गोलैसिगोन दानो नैबेयाव मायानो जायासै बेखौ हाना लांबाय नायनो हागोन गाइस बिदिनो भिडिअ फैबाय थागोन नोंथांमोननिसिम नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअखौबो बारा गोलाव लाबोनाय जाया आं बिदिनो 4 मिनिट 5 मिनिट 6 मिनिट बेबायदिल'सो लाबोनाय जायो ना ब्लग भिडिअखौ खै मिनिट लाबोनांगौ आं दाबो मिथिया 11 मिनिट 9 मिनिट लाबोयो माथो सोरबा बेबायदिसो लाबोनांगौ ना माना आं जेबोखौनो मिथिसोराया मा बुंनो होमबाबो लाबोयो आरोना ससेबाबो स' बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय होननानै आं आसा खालामो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ आं माबा मोनसे बुंनो सानो नोंथांमोनखौ आरो नोंथांमोना बेनि बागै मा बुंहरो आं जेबो मोनथिथ'ला स' बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय गाइस